धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 9 आगस्टनिफ्राय जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो दिनैनि जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सिलासुथि गाव पन्चायतनि आफादगिरि सोरगोरानि रामसियारि बिथाङा आरो बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रुपनाथ मोसाहारि आरो माखासे दखरानि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो बे गिबि गेलेनायाव मोननै टीम दिफा नाहरबारि एफसी आरो ब्रह्मपुर एफसीनि गेजेराव जायो। ब्रह्मपुर एफसीआ दिफा नाहरबारि एफसीखौ 1 गल सोनानै देरहानो हायो। दानिया फैदो सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रबिन दैमारि बिथाङा मा बुंदों मिथिनानै लानि। दिनै सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोबनानै दिनैनिफ्राय फुटबल बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। बेनि सायाव नोंथाङा दखरानि आफादगिरि सायाव मा बुङो? गिबियावनो नोंथांमोना फैनानै रादाब बुथुमफैनायनि थाखाय साबायखर बावग्रोबाय। जों सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों सिलाफोथार दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिफोरनि गेलेगिरिफोरखौ लानानै जों आनसलिकनि गेजेराव मोनसे कम्पिटिसन लादों। बेखौ जोङो थांनाय मावफुंनायनि गेजेराव जों थिखाना दोनदोंमोन। थांनाय बोसोराव जोंहा माखासे उसुबिदानि थाखाय जों होनो हायाखै। नाथाय बेनि सिगांनो जोंहा अलरेडि दखरा हिसाबै जों नैबे सिलाबारि गामिनि गेलेग्राफोरखौ जों होखांबाय आरो देग्लायबो जों मोनसे थांखियारि नोजोर लानानै बे खेलाखौ जों गेलेहोदों। खोथाया जाहैबाय मा जोंनि गामि सिंफोराव गोबांखिनि बर' लाइमोनफोरा गोबांखिनि रोंगौथि दं। नाथाय बिथांमोना गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय मोनसे प्लेटफर्म गैया। जाय प्लेटफर्मखौ जों सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जों बहननानै होदों। दिनै जों मोनफ्रोमबो बर' गामि सिलाफोथार दखरानि सिङाव थानायखौ जों खावलायदों। जों फैनानै नैबे जोंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जों इयुनाव जोंनि दखरानिफ्राय मोजां मोजां गेलेगिरिफोरखौ जों डिस्ट्रिक्ट पर्यायसिम नङाबा रायजो पर्यायसिम बा नेसनेल लेभेलसिम थिनहरनो हायो नामा बेखौ साननानै जों माबादों खेला होदों। दिनै जोंहा जागायजेननाय हिसाबै जोंहा दिनै गासै मोनब्रै हानजानि बाहागो लादों। गिबियावनो जोंहा 2 नं नाहरबारिजों ब्रह्मपुरजों मोनसे गेमा जोबनानै थांबाय। दा नैथियाव जोंहा सिलाबारि गामिजों लोगोसे मासकाव दङ। गाबोनबो जोंहा बिदिनो दङ। गासै जोङो मोन 17टा टीमखौ लानानै जों बेखौ बादायहोदों। बिदिनो जोंहा 15 आगस्टआव जोंहा फाइनाल जागोन। फाइनाल खालि जोङो ओनसोलनिनो गोबां माहारियारि आफादजों लोगोसे जोंनि माखासे जोंनि वार्कारफोरखौ जों लिंहरदों। बबे समनिफ्राय लागोन बे बादायलायनाय हाबाफारिखौ नोंथांमोना? बे फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ थांनाय 2021 जों जागायदोंमोन। 20 जाबाय जोंना 22 जायाखैमोन थांनाय बोसोराव। देग्लाय 22 उनाव जाबाय। जों आसा खालामदों जोंनि फैबाय थानाय इयुननि जायफोर मावथि सोद्रोमा दङ बिथांमोना जेन बे आनसलिकनि गेमखौ जोलुर गेलेनाय बादायनायखौ गेलेलांबाय थाथों आरो जोंनि गथ'फोरखौबो मोनसे गेलेनो हानाय बा मोनसे गोजौ लेभेलाव थांनो हानाय कन्डिसनखौ बानायना होथों। जों बेखौ खावलायनानै बे थांखियारि नोजोर लानानै जों गेलेदों।